आं गले गले बुंदों जोंनि जोहोलावफ्रा फ्रन्ट साइडआव फैनांगौ मोखां फारसे फैनांगौ आं खनले खनले खावलायदों जारागुरि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ दिनैनि बे परिबेसनि गेजेरजों मोनसे हमदांथिखौ लाखिनो मोनसे बिजिरनाय जे स्टाडि बेखौ लाखिनो थाखाय जोङो बयखौबो बे समाव खावलायदों जे केन्डिडेटआ देरहाखाबाय 100% देरहाखाबाय बेबायदि देरहानाय केन्डिडेटनो गावनि बेसेन गोसा भटखौ जाहाथे होयो जोङो बेखौ खर' लायो जोङो खावलायदों। हाग्रामा महिलारि जिन्दाबाद हाग्रामा महिलारि जिन्दाबाद रेवरेव नार्जारि जिन्दाबाद रेवरेव नार्जारि जिन्दाबाद नांगोलनि सावगारिया भट नांगोलनि सावगारिया भट नांगोलाव सफि भट दियो नांगोलाव सफि भट दियो BPF long live BPF long live रेवरेव नार्जारि जिन्दाबाद रेवरेव नार्जारि जिन्दाबाद जय BPF जय BPF जय रेवरेवानो जय रेवरेवानो हामबायसै रायजोफोर दोनालु जोंहा दासो जोंनि BPF दोलोआव जंजुवार समष्टिनि विभिन्न गामिनिफ्राय विभिन्न प्राइमारिनिफ्राय फैनानै हयथ' 250 जननिबो बारा दिनै बे जारागुरि बाजारनि नाथ मन्दिराव जानाय मेलाव हयथ' जयेन लाफैदों BPF दोलोआव